जेसेबां हायो आं दिन्थिबाय आइफोना बेसे दामनि जाय जायनो नांगौ फैसाल' सोना हर आं लांफागोन आइपेडबाबो Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअ जाहैबाय नै दायो जोङो फैदों दुबाइ मलावहाय ओमफ्राय आं दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिगोन एप्पल स्ट'राव थांनानैहाय बेसे आरोना आइफनफोरनि दामा ओमफ्राय 15 Pro Maxआ बेसेबांखिनि आं बेखौहाय दिन्थिगोन स' फैदो नोंथांमोननोबो आङो दिन्थिहैनोसै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो फाउन्टेन दैनि श'आ जासिगोन इयावहा जि बुजिबाय कारेक्ट टाइमिंआव मोनफैबाय जोङो मोनादोलै नै दायो फाउन्टेन श'आ स्टार्ट जाबाय आरोना लास्ट टाइम फैनायावहाय नुवाखैमोन आङो बेखौहाय टाइमिङानो मिलायाखैमोन दुबाइ मलाव फैबा माने सानसेयावथ' नों बेरायखांनो हाखाया ओरैबायदि गिदिर मला वर्ल्डनि सबसे गिदिर मल जिहेतु थाबायनायावथ' आयौ थैखायो आथिं सानानै स' नोंथांमोना इन्जय खालामदो फाउन्टेन श'खौ आंजों लोगोसे मानसिफोरनि गेजेरावसो लानांदों आरोना ओमफ्राय हाइथु नालाय मोनहाबावासो मोनहाया नैबे दैयाव जादोंमोन बे दैयावनो मालाय फट' थिखो जादों डिस्टार्ब
एप्पल स्टोर मोनफैबाय नायहैनोसै प्राइसफोरा बेसे बायनोसै नों बायना हो आंनो दे डार्लिं नों बायना होनो थु नै जाबो मानसि बुरजालै थैगोनसो मानसिफोर नायनो फैलाय जना थादो पिंक कलर मोजां नुदो इखो नै इयो मोजां नैबे कालारा नैबे एप्पल स्टोरावहाय आइफोननि कवर डिफरेंट टाइपनि कवरफोरखौबो डिसप्ले खालामनानै दोनदो आरोना ओमफ्राय फनफोरखौ बिदि दोननानै होदों बेयावहाय सोनानै नायनांगौ माबोरैहाय नुयो अबेखौ पसन्द जायो लादो आरो ओमफ्राय बे जाहैबाय 15 Pro Max 5000 इलाय इयावनो दंखायो माथो हरनो 5000 नै बेसां 15 Pro 4299 256 GB 15 Pro Max 5000 ओमफ्राय 12 GB 5949 1 TB 6799 सोरबा लायोबा लाखादों 15 Pro Max प्राइसआथ' अलमस्ट सेमानो अनलि 20,000 खमाव मोनो आरोना दुबाइयावहाय ओमफ्राय खिन्थु भेट फ्रि नालाय एयारपर्टआवहाय थांनाय टाइमावहाय बेखौहाय मोनफिनो आरोना 8,000 बा 9,000 टेक्स होनाङा नालाय भेट फ्रि मोजां नांगौमोन आंनो आरिया बोल ना आंनो नांगौमोनसो बायनानै हरनो सोरबा होनदों फैसा डनेसन जि मानसिफ्रा नायबाय थादो हनै बाय थादो दुबाइ मलाव नायफैदोंमोन बायना लांजोबनो लुगैयो नुबानो फैसा गैया इन्डियायावथ' बिराद दाम ना दायो जों माबा मोनसे जानो थांसै जायनो नांगौ खोन्थाहर थाबनो जोङो जेसेबां हायो दिन्थिखाबाय मा मेंबाय जेसेबां हायो आं दिन्थिबाय आइफना बेसे दामनि जायनो नांगौ फैसाल' सोना हर आं लांफागोन आइपेडबाबो बेयाव खमसिन आरोना इन्डियाजों कम्पेयार खालामबाथ' खमखा
ओमफ्राय बेसेबांखिनि नोंथांमोनाथ' नुखाजोब्बाय आङो होखाजोबना होखादो प्राइसिंफोरखौबो स्टरेजफोराबो बेसेबांखिनि स्टरेजाव बेसेबांखिनि जिबियाव बेसेबां 1 TB आव बेसेबां स' दायो मेंबाय थाबायनानै कम्फर्टेबल ड्रेस गाननो गोनां जायो आरोना नङाबा बिराद मेङो जा मोजांखानो नैबेयावहाय लिरनाय थायो आरोना बे माबे फ्ल'राव मा दङ आन्दायबा नायनो हागोन unboxing खालामसै नै बेयावहाय स्केटिं खालामजायो आरोना आइसआवहाय जा मोजांखा गथ'फोरा जा गेलेगासिनो गथ'फोरनि थाखायनो मोजां बिन्दास वाव गाइस माइसे मोजां ओरैबायदि कम्फर्टेबल ड्रेस आरो शुखौबो गाननानै फैखादों आङो थाबायनांगौ होननानै अब्लाबो थाबायजोबनो हाखाया आरोना आरोबाव फैबावनांगोन बेयावहाय स' दायो जोङो न'आवहाय थांनोसै थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय